फनथ' खालामनो गोसो जादों र', नाथाय मा खालामनो आरो। आं फन हरमालाय बियो जानो आंनि फनखौ हमगोन। आंजों बियो रायलायगोन ना? ओहो, बेथ' आंखौ सिनायलानोबा आं फन हरमालाय बोरै रायलायगोन आंजों? नांथ'ला दे। मोनसे सम दङमोन जेब्ला आं बबेयावबा थांबानो नों आंखौ दसेखौनो थायामोन कल खालामनाया। नाथाय दाथ' आरो फन खालामनायाथ' गोजाननि बाथ्रासै। दा आंबो ओरैबायदि मजबुरि जाबाय, नोंनो फनखौनो आंबो खालामनो हाया। आंजोंथ' रायलायखानायानो नङाना, अबावबा रागासो जोंलाबायगोन। मिहिराथ' हराखैना? आइसो हरदों माथो। आं मोजाङै सफैयोना सफैयाखै बेखौनो सोंहरनो हरदों बियो। सानसोराङाबो सहैथ'वाखै खोमा बेवाइफोरा। औ आयै। माबा नानि मोजाङै सहैबाय ने? औ आयै। ओमफ्राय सानसोरां बेवाइफोराबो दासो ओंखारलांदोंमोन। न'आवथ' सहैथ'वाखैना बियो? ओहो गैया सफैथ'वाखै। दे बेनाथ' सोरबा लोगोसो दंफैबावो। बे मैया सानसोरां बेवाइफोरजों फैनायानो आयै। दा आरो सानसोराङाबा माला सफैगोन आबैया? आलासिखौबो दोनलाङो ना मायो? दा गाव दोनलांगोन खोमा आयै। मिन्थियाहाय आङो। मानोबा दाना गोसोफोरखौनो मोजां मोनला आं सोरबा सिनायै आबामोनजों फैयोब्ला। औ आयै नों मानो बिदि मोनदों मिन्थिगौ आङो। नाथाय दे जेबो साननाङा। औ साननायालाय आं बांद्राय बिदि गाज्रिथ' साना, नाथाय जाथायाबो जाया नङा जायोना। बेनोथ' आयै। ओमफ्राय नों सिन्था खालामनाङा आयै। आं बेवहाय मोजाङैनो मोजां सफैबाय। दे होमबालाय नानि, आरो माबाफोर उसुबिदा मोनोब्ला आंखौ खिन्थाहर दे। जागोन दे आयै। नैबे नोंनि आइया जेब्लायबो नोंजों दङ। दे आयै होमबालाय आं दोनथ'नोसै। मादैयाबो दा उन्दुनानै दङ। दे बोथोर सोलायनायजोंबो एखनबा बिदि जालायलाङो। औ दे होमबा लाखिथ'नोसै आङो। थाथ' गासैबो मोजां जागोन दे, सिन्था खालामनाङा। जागोन आयै। आइया आंखौ बेसेबांबा सानो न'? ओमफ्राय आंसो दसेनि थाखाय नुलायदोंमोन। मिहिरासो आंनो हरबाय नामा? बा मिहिरनिसो फन फैबाय नामा? आइ मिहिर नोंबो आंखौ थाबैनो गोसोखांदों ना? आरे बेबायदिबो जायोनालै। आं आंनि माखासे जाना थांनाय समनि बाथ्राखौ बावगारबाय। नाथाय खर' गाज्रि बायदिलाय, मानोथो बिदि बावगारखो आंलाय? ओमफ्राय मानो बिदि जानो मोननांगौ जाखो आंलाय दिनै? मोजां जायासैलै मेहेर। साल्ला गोजनि बायदि बिदि बावगारथारबाय नालै आङो। बेबा ओमफ्राय मा जानानै थांखोमोनलै आंनि जिउआवबा? माथो जेबो गोसोखांबाबो हायालै आङो। मानो? अरे आदा मेरा बावसो दङ। र' होमबालाय बाजै हाथरखिया फट' हरनो थिनदोंमोन ना। जाबाय खोमालै, दा वाट्सएपआव सेन्ड खालामसै आङो। आदा मेहेर, नों आंखौ बावबाय नामालै आदा मोन्थायखौनो? आबैया खिन्थादों र'। आफा सोरांनि फिसाला नङा होमबा? औ, ओमफ्रायथ' नोंनि फंबाय? मोजां जायासै बियो। मानो होनबा आं रावखौबो नाङामोनलै, फंबायबो। मा बुंदों नों आदा? जेबो नङा। नों बिदि खालामनाङामोनथ' ओमफ्राय आदा। मा खालामखोलै आंलाय? आरे आदा, रावबोथ' फैयाखैना? मा जाखो? मा जाखोलै गथ'? दाना आइया खोनाबारायगोन ना। आरे आदा, नोंनो मोनसे सिक्रेट खोन्थानि आङो। मा बाथ्रा बेलाय? नों ओमफ्राय ना आंखौ खिन्थादों होननानै दा बुंदे आदा। देनाय बुंलाय, मा सिक्रेट बेलाय? नोंनिनो बाथ्रा बुंनो नागिरदोंलै आं आदा। ओइद, मा मिथिगौब्रा नोंलाय? आरे आंथ' ना आदा, जेबबायदि बायदि मिथिखागौलै आङो। ओमफ्राय नोंनो ना खिन्थानोसै आङो। दे ओरै खोनासंलाय आदा, आं खोमायावसो बुंगोनलै। दे बुंनायसाय। बाजैयाना जि दुखु जागासिनोलै आदा। नों मानोथो फनबो हराखै आदा? बे गथ'आलाय मा बाजै जाखो? सोर बाजै दं आंहा? दङथ' आदा, नोंखौनोथ' दुखु मोननानै थांबायना बाजैया। मा होनखो? गड प्रमिसलै आदा, आं थगायाथ'। ओमफ्रायथ' रावबो दा खिन्थासो होनदोंमोन। मा बुंखो नोंलाय? सोर बाजै, माबायदि बाजै बेलाय? नोंनिनोथ' मा बुंनो नागिरदों नों? मोनथाय आइया लिंहरगासिनो नोंखौ, मिथिबाय? औ आयं। आंनि बाजै गोसोखांदों माने? सोर बेलाय मोनथाय? माने आं बुजियाखै, मा बुंनो सानदों नों? आदा आं उनाव खिन्थासिगोन दे। ओइ, मा बुंनो सानदोंमोन नोङो? मा बुंदोंमोन बेलाय, बाबा? ओइ आयं, जानानै थांनायफोरखौथ' जेबो गोसोआव गैयालै आङो। नाथाय माबाफोर बेबायदि बाथ्रा दं नामा? जायखौ जे आं मिथिया।
मा जाखो दिनै आं मानो गोसोआव फैया ओमफ्रायो दासो मोन्थाय राजाया मा बुंनानै थांखो आंखौ मिथिबाय आयं खिन्थालाय नों मा मिथिगौ सोर बाजै बेलाय नों बांद्राय साना मेहेर बेफोरबायदि जेबो नङा आं माथो बावखो आयं मा मोनथिया आङो आयै गथ'आबा मा खिन्थाखो बेबा आबा मेहेर डक्टर हरखाबैनो गथ'आ बिदि बिहुस जादोंनो बेखायनो आं नोंथांमोनखौ बुंखादोंमोन ना दासो मोजां फैहांनाय मानसिखौ खेबसेनो नोंथांमोना बुंजोबनाङा होननानै गासिबो बाथ्राखौ आरे नङा जोंथ' बेफोरबायदि जेबो खालामाखैमोन ना नोंथाङा बुंनाय बायदि आंथ' जेबोखौनो बुङाखैमोन आंथ' नोंथांनि बुंनाय बायदिबा न'खरावबो जोंहा बादा होखाजोबदोंमोन दे जियानो जा आं दा मोजाङै नायबाय नोंथांमोना एसेबां सिन्था खालामनांगौ गैया थेंक इउ स' माच डक्टर आरो जोङो मोजाङै जोथोन लागोन दे दा आरो मानसिनो गोबां रेस्टनि गोनांथि आरो बे मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि जे बिनि सिगाङाव बेबायदि सोमोनांथाव बाथ्राखौ बुंथ'नो नाङा नोंथांमोना अननानै जागोन दे डक्टर दे गाव लासैनो मोजाङै गोसोआव फैलांगोन लासैनो मुलिफोरखौ एसे टाइम टु टाइम जाहोबानो जाबाय आरो टेनसन गोनां बाथ्राखौ एकदम बुंनाङा बिनि सिगाङाव अके दे जागोन डक्टर हाबाब आफा सनाहा नोंबा मा बाथ्रा खोनाखो जेन मानसियानो बिहुस जाबाय दे आबादे थाबैनो हामनो नांगौ ना हादरखि बिहामजोनि खोथा दङ गोसोज' जायो दानो खिन्थानो नोंनो नुबायना डक्टरा मा बुंदों आबा बेखायसो गोसोआव सानखांनाय फैदों आंनिया नोंखौ माबा मोनसे गिदिर जाजानो गिनानै जेरैबो साननो नांगोन ना आयौ आंनि आबा सना नों बिदि खालामनो हाया आंखौ ओइ गवानि नोंखौ उल्था देगोन आङो जेबो खालामनो हाया जौखौनो देफिनगोन आं र' देफिनो सोर देदों आबा नोंखौलाय ओइ हाय सोर आबा सोरबासो देखोना माखो बेखौलाय खर' माथाफोराव हाय माने हाय जोंलाय मा जाथावथाव नै आदै मादै नों मानोथो फैदों सिखारनानै माबाफोर नांगौब्ला आंखौ बुंबानो जायोमोन ना दे हामाथो जाखो आंबो लासै लासै हामखासिगोन ना ओमफ्रायथ' हा बे दख'नाखौ न'निफ्राय लाबोदों औ मादै आयौ हा गोदो गांसेबो गाननोनो गैयामोन बेनाव दाबा आरो मासेबां गोदान दख'ना दंसै हाबाब आंनिफ्रायबो बांसिनसो दंसै खोमाहाय आं साननैसो थाथ'गोन होननायखाय दख'नाखौ लाना फैखादोंमोन मादै आयौ दे होमबालाय हामदों दे बिदिबा ओमफ्रायथ' गावहाथ' नानि मालाय गिदिर गोलावनि न'आव थांबाय दाथ' हौवा माहाजोनखौनो मोनहैबायहाय बोरैबा बिजामादैया जोंना मादै माने माहाजोनजोंथ' बिदि जेबो खोथा गैया आंनिया माने आंनि मेहेरा गुबुन बायदि नङाना ओमफ्रायथ' मालायखौ आलो थानो मोनो नङासै नानि आरोथ' माथो गोबां न' बां हा हु बारि बागान आरोथ' बिल्डिं मानि दङनो जावैसो लाहाना गोगोम थान्दै माथो न'आवबो आरोथ' आंलाय हा फिसाला सासेल'सो होननाय खोनाबावदों नायल' जाल'नो हजों आइ माया मोनहासो मादै ओंखायनोथ' बेनोथ' हा नैबेहायबो न' दङ बिस्राबो आरो बैस्राबो थेवबोथ' ना हा नोंनि मेहेराथ' सासेल' नङा होमबा जुदासो खाना बिसोरलाय औ मादै जुदायालाय बिदिनोसै सिगाङावनो जाखादोंनो हामदों दे नानि आंबो नोंखौ गोबावजों नायनो लुबैखादोंमोन गोदो जि जानानै थांबाय बेफोरखौलाय आरो मानोथो गोसोआव लाबाय थाबावनो नङा होमबा आं बेफोर सिगांनि बाथ्राखौ साननानै फैखायाखै मादै आथ' नोंनि देहायाबोथ' बारा थिग नंखायामोन नालाय आदैयाबो आंखौ लिंहैबाय जेला आं माबोरैथो माना खालामनो देहाफोरखौबो माथो बुंबावनो बैसोबो जाबाय नालाय दाथ' बेमार आजारफोराथ' जाबायानो थासिगोन ना सिन्था खालामनाङा मादै लासैनो थाबैनो हामगोन दे नोङो औ बिदिनोसै आरो दा मुलि जागासिनो ओरैनो हामो ओरैनो जाफिनो दा नोमथियाबो मा खरसा लाबोखो दा फैबासो मिन्थिसिगोन आरो बे नोंजों फैफानायालाय दहायो बेयो आंनि बेवाइफोर जायो मोजांथार माथो जोबोदनो आंनोबो दहायो 5 रोजा होलांदों सानसोराङा 5 रोजा होलांदों आंखौथ' नाङा बुंबाय होलांथारबायहाय गथ'आ जबरदस्तिनो दे जेबो नंला मादै होलांदोंबालाय आरो माथो मुलि बायनायावबो खामानि होगोन न' दाथ' नोंसिना नांखागोनानो दे होमबालाय नानि जिरायथ' गैया जोंनाथ' आरो दाथ' नोङो जोंनावबो बारा थानो सुखुनाय नंलाय लांलासोदां दाथ' मालाय नोंथ' बिल्डिंफोरावसो थासै नङासै मादै हजों मेहेरमोननावसो बिल्डिंनि ओमफ्राय नैबे आफामोननावहाय बांसिनानो जोङो नैबे आफामोननावसो थानाय जायो नालाय आंबो बारा मोनथिलाय लांला दे एबारथ' आरो नोंसिनि हाबाखौ आंबो मोनजासिगोन सिगाङावथ' हामदोंसो बोरैबाबा जोंबो थांनाय जायासै ना औ मादै दे होमबालाय थाथ' दे नानि दे हाबाब मा दाथ' जि माहाजोनसो जाबायहाय बेथ'
मानसिनो सुखु गोजोनासो इम्परटेन्ट मादै धोन दौलत गोनां गैयिया जेबो मेटार खालामा आरो आङोथ' बेफोरखौ नायनानै थांखियाखैबो आं बिदिखौ लबबो गैखाया जेबो आरो दाथ' खालि आं आरज गाबो आंनि मेहेराल' थाबैनो मोजाङाव फैथों मानसियालाय आंनो फनाव हरखानायानो नङा अब्लाबो जेन सानबाय थायो आं फनखौनो नायफ्राङो हाथरखि ओमफ्राय बेयाव थाब्लाबो नै मेहेरखौ आंनो गोसोखांफिनबाय थायो बिमा आंखौ गोसोखांगोन जे गावखौ सोरबा गोसोखांदों बुद्धु गावनि हाथरखिखौनो बावबाय आरो जेब्ला नों आंखौ गोसोआव फैयोना बयनिफ्रायबो सिगां सोंगोन आङो आंखौ मानो बिदि बावनाय बियो अरायजों थानो नांगौ बिदि जायो सोरबा बिदि जायो गोसोखांथारनांगोन नों आंखौ बावनो मोननाय नङा लागाव बिजनि गोसोथ' जायो बेबायदि हमथाना लाखिनो आरोना आंनि जिउनि माखासे खुसिनि समफोरखौ नाथायलाय आरो बहा गासैबो थांफिनजोबखायोना बेबायदिनो दिनै आंनि याददासाबो थांबायना खर'आनो जालालै खामानियानो होला गोसोआव गोबां सोंथिल' फैबाय थाबाय नाथाय आंनि फिननायफोरखौ आं बहाथो मोनबावगोन दिनै बे आंनि गोसोआ एसेबां गाज्रि आंखौ लानानै एसेबां बायदि गाज्रि साननाय छी मिजिं गैया मिजिंखौ माबोरै बहननो हागोन बेखौसो आङो सानगासिनो दा खैफोदाव दङ नाथाय नङा आंखौसो उल्था सन्देह बेबायदि बिमा जायोना मिजिंनि बिमा होननानै आंनि बिखुनजो मानोथ' आंनि आइ बायदिनो साननानै आङो एसेबां सनमान होयो नोंखौ नाथाय गुबुनजों एसेबां बायदिसिना खमसे खमथ' एसे मोजाङै सोंग्रो मानसियानो मोजां नङाना गाव गावनो बेखायनो साननायफोराबो बेबायदि फैयो खोमा गाज्रिल' नोंखौ निमाहा होआयै नाथाय नोंखौ बेफोरबायदि बुंनांगौ जाबाय आं मानोना नोंनि बेफोरबायदि बुंनाय बायदिसिना सानफ्रोमबो सिरि थानाय नंथारोहाय आंखौ नाथाय र' आइनि खोथाखौ बेफोरबायदि गोसोआव होबा जानाय नङा मिजिंखौ लाबोथारनांगौ न'आव बायदिसिना सन्देह खालामनाया ओरैबायदि गाज्रि बेराम बायदिनो जे बेफोर मोजां जानोनो रोङा नोंबो आंखौ मा साननो सानबाय थादोसै आं मिजिंखौल' मोजां लाबोनो हाथोंसै आयै नोंथ' बेफोरखौ सानानो खोमा हजोंहाय ओंखाम मोजां मोनजाया दै लोंनाय गथिया थानाय जानाय बेसेबां खस्थ' मोनदों नाथाय नोंथ' बेफोरखौ न'आव लाबोनो थाखाय जेबो साननो रोङाखैना आयै आंखौसो माबा दायल'सो नुयो नाथाय आंबो आंनि फिसायखौ लाबोफिनथारगोन दे नों मा सानो सान गाज्रिजोंथ' आरो गाज्रि जाफानो हायाना बेजों नांबाय थाब्लाबो जोबनायानो नंखाया बेखायनो थेवबो एखमबा समाव अभारद्राय जायोबा बुंनो गोनांबो जायो माथो खालामबावनो बे आदायानोथ' माला सफैबावगोनबा दिनैबा जागोन ना जाया जाखो खामानिया दसे नेनो खिन्थादोंमोन र' दिनानो माथो गाबोन जागोन समफोर जागोनल' जाबाय थायो बिदिजों समानो बारलांगासिनो माब्ला दिनाव लांनो मोनफिनगोन आं आंनि मिजिंखौ दिनै लांनो मोनब्लाथ' हामगौमोन खेबसे थांना फैनो थिनदोंमोन र' आइया थांनानै फैनोसै मानो लिंहरदों ओइ बाइलां पुलिस स्टेसनफ्रावबो फैनो नाथाय एक्सिडेन्टफ्राबो जायोना बेबा आंनाव मा सोंगोनलै आब' नों बेयाव मा जादों सिस बे पुलिस स्टेसनावलाय मा खालामफैदों नोंलाय आंथ' मानोना नोंनि गुमैया थानायाव दंफैयो नाथाय मादैयाव बेबायदि जाफैखो दायथ' जेबोआनो नङामोन नाथाय आंनि बेरेखायै उन्दै बैसोआवनो हाबा लादों होननानै लानानै फैबाय मा औ दा बेखौनो न'आव लांनो थाखाय आङो दाख्लैनिफ्रायनो फैगासिनो बिदिबा ओमफ्राय दाबो हगाराखै नामा ओहो मानसिखौनो न'आव लांनो मोनथ'वाखै आरो मोजांबो रायलायनो मोनाना अफिसारानो एखनबा जायखौ लोगो हमफैदों बेयो फैया आरो एखनबा फैयोबाबो बिदिनो टाइमानो मिलायफैया दे जेबो टेनसन लानो नांला आं फैबायना गुमैखौ दानो दिनैनो मिजिंखौ लानानै थांगोन र' जोंहा फेमिलि उकिल दंखायो आब'नो खिन्थाहरनि आङो आब'आनो रायलायबा दानो गगोन मिजिङा नंगौ औ सिस सिगाङावनो खोन्थाहरबानो जायोमोन ना आंनो नङाब्लाथ' मालाबानो फैगौमोन ना आङो थलायथ' सिगाङाव रायलायग्रोनि जेबो टेनसन लानाङा दिनैनो मोनलांखागोन मानसिखौ दे बिदिबालाय थुनाय रायलायहैनो नायनि ओमफ्राय नों बेयाव माने दसे फैनांगौ दंमोनलै आंहाबो बेखायनो फैनाय जाबाय बेहायनो दा आरो आयु मोजाङानो जाबाय दे होमबा मेहेर आंबो माने सासे आदाजों फैबाय थायोना गैया माथो सफैदिया दाबो थौ बाद दे नांला रावखौबो फन खालामनि आङो र' मा मेहेर हाथरखिजों माबा नांलायनाय जादों नामा
नोंलाय हा मानोथो बिदि बुंखो ओमफ्राय नोंसोरथ' मानो एसेबां सोंबाय थादों बेखौ माथो इखन नालाय नोङो बिनि नाम बुंब्लाबो मिनोनो रोङा गावनिखौनो बेबायदि बुङो नामा नोंलाय गावनि औ गावनि मोजां मोननायखौनो बिदि बुङो सोरबा मोजां मोननाय